Ini unahay kanina unsuli bihi bagi ko ang oleh जोंनिनो हिनजाव गोदाननिनो बिब' सासे आब' सेलिनाखौहाय आङो बे समाव खावलायबाय फैनो थाखाय बिनि देरसिना उदालगुरियाव बेंग्रायावहाय बिदिनो बिसार हिनजाव गोदाननि बिदा सेबास्टियान बसुमतारी बे समावहाय आङो 3 नाम्बार बिदा जाहैबाय हिनजाव गोदाननि आंनिनो अनसुलि बिहि हिनजाव गोदाननिनो जोंनिनो बिमानै आनै सिख्लाखौहाय आङो बे समाव गावनि सिनायथिखौ खावलायबाय आनै सिख्लाखौहाय हिनजाव गोदाननिनो बिमानै सासे इलिसा आनैखौबो आङो खावलायबाय बिमानै रुफिना आनैखौबो आङो खावलायबाय गिदिरथार परियाला बेनिखायनो आरो आनैनिनो अनसुला बिसाय जोंनि आमाय दानियाल मुसाहारि आमायखौबो आङो बे समाव खावलायबाय दंबावो जोंहा आनै सासेबाव मास्टारनि बसुमतारी आनै गोरलै बियो सासे आनैनिनो आब' सासेखौ आङो सिनायथि होनो लुबैबाय आब' लुसिखौहाय बिब' देरसिनखौहाय जोंनिनो सासे फंबाय दङ जोंनि हिनजाव गोदाननि फंबाय जाबाय फंबाय बेखौ आं बे समाव गसंनानै सिनायथि लानो आं खावलायबाय फंबाय सासेबा सिनायथिखौ लानो आं खावलायबाय बे एक्स एमएलए टेलेन्टआ